네, 아버지, 문본하고 나 보나? 그러겠네. 아버지, 나세가 그대. 모장 못하래. 네, 하이, 네, 못하겠습니다. 한국에 지금 하거나 하자 그 집을 해. 아두, 마트 빌라비라 그슬라이 비보비베진 타는 난래. 나 마트 비마 그는 낭래 보아 비베진 타는다, 비보진 타는다. 마대, 차양아, 오ंखामखौ ओंख्रिखौबो संनानै दोनखाबायमोन. नै, हामानो थोलाय संलायखो नोंलाय? दायो आं संगौमोन. नाङा दे मादै, दायो आरो आजाखौ लानो ना ओंख्रिसो संनो ओंखामसो संनो जागोन नोङो. ओमफ्राय नोंहालाय गोबाव जाया होनबा बिदि ओंखाम ओंख्रि संनानै मालाथो थांनांगौ नोंलाय? दे जेबो नङा मादै, टाइमखौबो एसे मिलायनायखौ लानानैसो माबाखादों आङो. आयु, दे अब्लालाय. ओमफ्राय दिनैनिफ्राय थांमारनांगौ? ओं, दिनैनिफ्रायनो थांखानोसै. साराथ' बुंनाया बुंदोंमोन आरो जेन'बा एसे थाबावनानै उनफोराव जइन खालामबा खालामनो हागोन होननानै. दे ओमफ्राय दायो जेबो नंला, आं थांखानोसै आरो माथो. दे नों सानखाबायबालाय हामाथो आरो. ओमफ्राय ओंखारहैदो मानसिया, दा गोबाव जाबावगोन ना? दे जागोन होनबालाय ओंखारहैखानोसै आङो. नै मालाय जोंहा फिसौआ होमबा माबा बिबौजोंनो जि आराम दङ, गाबखानाय नङा बियो. बेनोथ' आंहा फिसाया ओरैनो गाबलाबायथाराबो, मानोबा? दे रावखौबो गिनो नाङा. मा खालामदों बिसोर नोंखौ मोजाङै बुंनाय. दे बुंनाय, माथो जामारामोन, रावखौबो गिनो नाङा, मोजाङै बुं. सार बिसोरना जोंखौ जानला मानला बिदि हमना दोननो हाया नोंसोरो. नै आइ, माथो जामारामोन, गासैबो सैथोखौ बुंनानै लाखाजोब. सार आं माथो बुंबावनो देनाय? आंखौदि बिसोरो ओरैबायदि अयथासार खालामदों आरो आंनि फिसायानो आंखौ बिदि खालामबाय. मा खालामदों नोंखौलाय जोंलाय? दाना गावनि दायनिफ्राय बारग'नो थाखाय जोंखौसो उल्था दाय होनो सानदों नङा होमबा नों माया? सार बे फेमिलिखौथ' आङो आंनि आंगो न'खर बायदियानो सानोमोन, नाथाय खाफाल गाज्रि आंनिया. बिसोर आंखौ माब्लाबाबो आंगो होननानै सानाखैमोन. मा जादों बे माया? ओमफ्राय सार, बे आंनि फिसाय सोरां आरो आंनिनो बेवाइफोर, बिसोर बिदा फंबाय लोगो नांनानै आंखौ... सार, जुदि नोंसोर समावनो सहैयामोनबा दिनै आं गोथाङै बेवहाय थानाय नङामोन. मा? सार, बिसोर बिदा फंबाया आंखौ दिनै सावनानै बुथारसिगौमोन. हांगाल' थासिगौमोन आङो. एसेबां अयथासार खालामदों नोंखौ? औ सार, औ. आरोथ' आं जाहैबाय गदायमोन नालाय आङो सोरांनि, बेनिखायनो आंखौ गोबां अयथासार खालामोमोन बिसोरो. गोबां अयथासार खालामोमोन आंखौ, आरोथ' दिनै आंखौ बुथारनायनि लामायावनो लाबोखाबायमोन. आं एसेबां मदद बिबाय, नाथाय बिसोर माखासे फेमिलिफोराबो आंखौ ओरैनो नायगारसो थादों. आं मा खालामबावनोसै? नोंसो बिदि मादै, बिदिब्ला थांथ'दिनि आङो. दे रानि, हा मोजाङै मोजां थांनानै मोजाङै फैफिनबानो जाबाय. औ जागोन मादै. आरोथ' जिउआव ओरैनो थाबाय थानानै माथो जानो देनाय, मायबा नङा मायबा मोनसेथ' खालामखानांगोन ना आङो. आंनि आरो आंनि गथ'नि फैनो गोनां फिउचारनि थाखाय मायबा नङा मायबा मोनसेथ' सानखानांगोन. दे जायखिजाया मोजाङानो जाबाय, नोंहाबो आरो खामानि मोनबायबोला देनां जोंहा फिसौनिबो थाखाय मोजाङानो जासिगोन. औ, बेनोथ' जाहैबाय. आरो नै आबासना, आबै आरो आबौखौ बांद्राय डिस्टार्ब खालामनाङा दे नोङो दे. बेहाय हामाथो डिस्टार्ब खालामलाबायनांगौ जाखो जोंहा फिसौआलाय? मादैयासो खस्थ' मोनसिगोन न', आजाखौबो लाखिनांगौआ गोरलै नङाना. दायो गाबबाय बायोबा डिस्टार्ब खालामबायोबा खम जारला जासिगोन नङाना? नै बेथासना, नों गाबलाबायनो नाङा दे, नङाबाथ' आं नोंखौ मा होनगौमोनलाय? खानदोरा होनगोन आं नोंखो. गथ'आनो बुजिजोबथारो आनलाय बियो. होननांगौल' ने आबा ने? ओइ रानि, आजा फिसाखौ नों सिन्था जानो नाङा, जों दङ ना, जोंहा बोराय बुरै आरामनो लाखिगोन आरोहाय. नों नोंनि खामानिफोरावल' गोसो हो, बाखि जोंहा फिसौखौ नों जेबो सिन्था खालामनाङा, मिन्थिबाय? मादै सना, आं नोंखौ मा रावै साबायखर बुंबावनो दिनै, एसेबां अनसुलि मादै नों आंनि. दे आरो नोंहाबो दा रायलायनानैनो लेट जालायलांगोन, दा नङाबा फिसौआबो नै गाबलायलांगोनसो. थांदो थाबनो, आरो दा
अफिसारफोरा रागा जोङा होमबा लेट जायोब्ला दे आइ बारायबायसै आरोथ' जोंहा सारा मिन्थिखाया होमबा आंहा फिसा गोरलै दं होननानै औ हाबिबो आरोहाय हा गथ'आलाय बांद्राय गाज्रिबो नङा नोंसिना अफिसार सारा बेनोथ' मददाबो होनाया होबाय जोंथ' गोबाङानो औ हा नङाबा माथो सिगां लोगो मोनजेननाय समावथ' एकदम मानसिखौनो बिराद फाल्थुसो सानोमोन आं मिन्थिबाय ना मादै हा मेगनजों जेखौ नुदों बियो गासैबो नंजोबा होननाया हा बेनो जाबाय आरो माने सायाव जेरैबायदि नुयो सिङाव बेफोरबायदि जेबोआनो नङा आरोना दे अब्लालाय आं थांदिनि नै आंनाबो रायलायबाथाय रायलायफ्राङो औ आरोथ' दिनै गिबि सान नङा दे आरो गासैबो मोजाङानो जाथोंसै नै बाबा सना दे आरो नोंबो आंखौ बेस्ट अफ लाक होनदो मामाखौ दे आयै आब' सना आंनि भेरि गुड आंनि आबा सना दे अब्ला नोंनि आइया थांथ'दिनि दे आंनि आबौ सनानो मेथाइ लाबोफा आयै न' ओं आबा ओं जानो रोंबालाय मेथाइखौनो स्राय लाबोगौमोन आङो दे आरो आं जानायानो नों जानाय नङा होनबा दे मानसिया एसे देरगोलाय ओमफ्राय मा जानो नोंनो लाबोना होफैबाय थागोन दे आरो नोंनि आइया मिन्थिबाय दे अब्ला थाथ'दो मादै दे फिसा ओमफ्राय थांनायालाय माजों थांबावगोन नोंलाय बेनोथ' दा अट' मोनलांगोन ना मोनलाङा रिक्सा मोनबाबो जागौमोन लायो हाय हा नांगौ समबाथाय फैनोनो नागिरा रिक्साफोराबो दे नैबाव दसे थाथ'नि आङो फैगोनानो दां दायो नोंखौथ' गालांनो गोसो गैथारामोन आङाबा आरोथ' लांफानोबो बोरै दिनै ओरैबो जाया जाबाय ओमफ्राय आं थाब फैनो नाजाथारगोन दे नों आबैजों थाथ'बाय थादे सना दे गाबखायाहाय जोंहा फिसौआ मोजांखा जोंखौसो उल्था जेलाव हरदों नों माया नुबायना सोरां मा जाखो दाना जोंलाय बेनिफ्राय ओंखारनो माबोरै ओंखारबावगोन एसेबां बिदि आरोना बे माया मोजां खालामाखै नों मा जाबावनांगौ जाखो दानालाय बाबरे जुरि बिदिबा मोनफैबायानो नोङो नोंनि मोनजासिम दा फैनायाथ' फैबाय गोदान जायगायाव आगानथ' होफैजेनबाय दायो नाथायबा गोदान जायगाथ' एसे एडजास्ट जानो टाइम लागोन दे ओमफ्राय जुरियालाय जुरिखासो नङा होनबा जेखियानो जाया माथो लाजिनोरा थांनोसै आरो लाजियोबोला गोहोआनो फैनाय नङा माथो जेरावबो बेखायनो दे जेबो नङा हारसिंबाबो दिनैनिफ्राय अफिस गोदानाव आगान होफैजेनबाय आरोना आङो बारे जुरिबा बरिया नांदों माथो सानाबा साना नोंखौसो मिस खालामलायबाय नै आंनिया जेरावखि थाङा मानो बे गथ' सासेखौ लानानैनो आंनि संसारना गोसोआव फैयो आबा साना नोंखौ आयु नै माथो नै बेफोरबायदि लिफ्टजों थांनो गिलायलाङो आंनिया दखरा बोरैबा थाबथा जानो गिलायलाङो आंनिया हे साला ओमफ्राय थांनोबोथ' थाङो उफाय गैयाना थाङाबाबो इमान जौसे जौखोन्दो बिल्डिंखौलाय बोरैथो थांबावनो आंलाय गाखोनानै थांनांसिगोन आरो उफाय गैया दे आरो इसोरनि मुं लानानै साइ गाखोनोसै आङो राम आयौ आदु माथो सफैबायानो हे साला बेखौनो एसेबां गिदोंमोन आरोना आङो दे आरो जुरियावब्लालाय दायो थांनोसै ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइमथ' जेबो नङा दे आरो हुदा जालांगोन उनफोराव बेफोरबायदिनो जिउआव मोनफा मोनफा सोलोङाबा माथो जाबावनो आरोलाय आरोथ' माला मोनफैयो जेबो फात्ताखौनो मोनलायलाया माथो बोरैबाबा मोजांबोलै ना माथो होनो आंबो जानला मानलासो फैलाबायबाय जायखिजाया सफैबायथ' ओमफ्रायो थांनांगौआसो बबेथिं मोनबा आरो बेलाय जोंनि अफिसाव गोदान फैदों ना माथो औ जाहाथ' बुंनाया बुंदोंमोन सोरबा गोदान फैनो लागा दं होननानै
बेनो नामा? जागोनदां अब्लालाय। बा दिनैनिफ्राय बियो आंनि जायगा। जिउआव बेफोरबायदि जायगाखौनो नुफेरबायाखैमोन आं दिनै। नाथाय दिनै जुरिया बिसिमबो सौफैबायानो। माखौथो बुङो आंलाय, जुरिसो आं। दिनै बेखिनिसिम मोनफैबायबालाय लासै लासैनो बिनिफ्रायबो दावगालांनो नाजालांनोसै। हेइ साला, माथो जिरायग्रायाबो इमान मोजां दिनै। जायखिजाया देनजारलै, ओमफ्रायो जिरायनानै नायनोसै आङो। वाव, मोजाङानो माथोलाय। ओमफ्राय माथो आं थाग्राथिंजाय रावबोआनो गैया? माने आंनि खामानियासो बुरजासिन जागोन नामालै? ओहो, बेफोरबायदिबाथ' आंहा जारला जागोन ना। माने गोबाव गोबाव मावनांगौबा आंहा बेबिया गाबगोन ना। र' आंनि टेबोलखौ साजायना लाग्रोनि आङो। माथो दासो समायदोंना? आं जेरावखि थाया मानो आंनि आबा साननि महरखौ नुब्लानो आंनि गासैबो टेनसनफोरानो खारजोबगोन अब्लाना। बेखायनो जोंहा आबानि फटकखौनो बेवहाय दोननानै लानोसै आङो। माब्लाबाफोर खामानि बुरजाब्लाबो टेनसनफोर जायिनि। हाय। हेल'। ओमफ्राय नों गोदान फैनाया नोंनोमोन ना? औ, सारा मैयानो खिन्थादोंमोन जोंनो। औ, आंनो गोदान फैनाया। नाइस टु मीट यू। औ, आंबो नोंसोरजों लोगो मोननानै मोजांखौनो मोनदों दे आरो। नोंसोरबो बेवहायनो मावो न'? मा मुं नोंनिया? आंनि मुङा जुरियानो। वाव, नाइस नेम माथो। ओमफ्राय नोंसोरनिया? आंनिया पिंकि, ओमफ्राय आंनिया काजली। वाव, सानैनियाबो जि मोजां मोजां नामफोरा। थेंक इउ। अब्लाथ' नोंनिया दिनै फार्स्ट डे ना अफिसाव? ओमफ्राय खामानिफोरासो मायदि जागोनबा आंनिया? बांद्राय टेनसन लानो नाङा दे, आरोथ' जोंबो दङ ना। माबाफोर प्रब्लेम जायोबा जोंनाव सोंनो हागोन दे नोङो। हामथारबाय दे बिदिबा, नोंसोरखौ लोगो मोननायानो मोजां जाबाय। औ, आरो जोंनि साराथ' ना माबा इमान रागा खराबो नङा दे आरो। बेखौथ' मिन्थिखाबाय दे आरो आङो। ओमफ्राय जुरि, बिदिबा जोंबो थांथ'दिनि, माने जोंहाबो एसे खामानिया दंबावोमोन नालाय। औ, ओमफ्राय नोंनि खामानिखौ दायो सारा फैबा बुजायसिगोन। ओमफ्राय फैनाय टाइमाथ' जाबायमोन माथो दाबो सफैदिया? बिदिनो माब्लाबा एसे लेट जायोना सारा। दे जेबो नङा, दा फैगोन बियो। आरो टेनसन ला दे, जोंबो दंखायो सेरावनो। अके होमबालाय। ओमफ्रायथ' आं सानबायसो दङमोन लोगोफोरखौबा मायदि लोगो मोनगोन। गोदान जायगा, गोदान अफिस, माने एसे बोरैबा मोनो आरोना गोसोआ गोदान फैजेनोबा। जोंबो बेवहाय गोदान फैबोला बिदिनो मोनदोंमोन। ओमफ्रायथ' दायो जोङो जेबो मोनला, माने एकदम फ्रिसो मोनसै दायो। बिदिनो ओरैनो एडजास्ट जालाङो आरोना उनाव, गोदानहालागै एसे बिदिनो मोनबाय थाखागोन। ओमफ्राय लोगोफोरखौबो बर'खौ लोगो मोननायानो मोजां जाबाय दे आरो। बर'जों बर' नङा होनबा? जोंहाबो सासे लोगो एरबावलायबाय। ओमफ्राय मालाय नोंसोरहासो एसे गोबाव जाबाय खोमा न' बेवहाय मावनाया? जोंबो बांद्राय गोबाव जानाया जायाखै। औ, बिदिनो 6 दानसोल' जादों खोमा जोंहाबो। दे आरो होमबालाय मोजाङानो। आरे बा, माथो बे उन्दैया सोर ओमफ्रायो? बेयो आंनि जिउ, माने आंनि फिसाला। आरोथ' आंहा फिसालाखौ नायाबाथ' जाखायानो दिनानो, बेखायनो बेवहायनो दोनबाय दे आरो आङो। नोंहा फिसालाबो दङ? माथो फिसालाबो बिराद किउटथार नोंनिया। नायल' जाल' बे सासेल' फिसाला आंनि। दे अब्लाना ना जुरि, गुड लाक। ओमफ्राय जोंबो थांथ'नोसै, माने जोंहाबो दा खामानिया एसे आद्रा जानानै दं नालाय। बायथ' होमबालाय। थुद', नङाबा दा जोंहाबो साबजेक्ट रायज्लायलांगोन। नङाबा थुद'। आरे बा, लोगोफोरबो स्राय लोगो मोनबाय माथो आङो। दे आरो मोजाङानो जाबाय अब्लालाय। आरोथ' हारसिंबाबो जेबो नङामोन दे आरो। आंनाथ' हले सोलियो नङा होमबा जेरैखि जायाबाबो, गाव मोजाङै मावलांनो हाबानो जाबाय।
ओमफ्राय सारासोबा मालाथो फैबावगोन गैया माथो दाबो नोंसोरथ' दायो बहुद गिदिर दाय मावबाय नङाना हाबाब हाजोंलाय माथो खालामखो माथो खालामखो माने गावनि बिहामजोखौनो बेबायदि अरजों सावनो नागिरदोंमोन नोंसोरो ज' लोगो नांनानै औ नङा बिदि नङा आरो जोंखौ मा फोरमान मोननानै बिदि जेलाव सोनानै दोनखो औ हाबे बुंबानो नोंसोर फोथायगोन ना नोंसिनि दाय खालामनायखौनो सारानो गावनि मेगनजों नुहैखाथारबाय आरो माथो फोरमान नांबावगौ नोंसिनि बिहामजोखौ बिदि अयथासार खालामनायाथ' मोजां जायासै जों रावखौबो अयथासार खालामाखै बिसोर जोंखौ अयथासार खालामगासिनोमोन आरो बिसोर जोंहानाव फैनानै जोंखौ गोबां खस्थ' होबाय बियो आरे बा नोंसोरसो खस्थ' होआमोन ना बिसोर खस्थ' होदों नोंसोरखौ दाया मावनानै लाबाथाय दायनिगिरिया बिदिनो बुंनानै लाखायो जोंथ' जेबो खालामाखैमोन जेबो खालामाखै होननानै बाथ' नोंसोर गोबाव सम जेलाव थांसिगोन मा आरो बे नोंनि फिसाला आरो नोंनि फिसाय नामा बिसोरथ' हलेबा बांसिन दाया बिसिना औथ' आरो बिदि मानसिखौ सावनो लानाया अयथासार खालामनाया माबा मामुलि खोथा नामा नाथाय जों बुंबायना जों जेबो खालामाखै होननानै बिसोर जोंखौ फाव फान्दायनानै बिदि खालामदों जुदि नोंसिनि बुंनाया सैथोबा अब्लाथ' फोरमान नांगोन जोंनोबो आरो जायखिजाया बिखुनजो बिहामजो जेलावनो थाथ'दो सानैजों हाबाब जोंखौ हगारदो हामानो बिदि जेलाव सोनानै दोनखो जोंखौलाय जों दायनिगिरि नङाथ' जों जेबोखौनो खालामथाराखै जोंखौ जेरैबायदि सानदों जों बिदियानो नङा जों मोजां मानसिसो दिनै मोजां मानसिनो हनै नोंसोर बिदि जेलाव थानो गोसो गैयाबालाय मानोथो दायखौ मावनानै लानाय दायखौ मावनोमोन नाङामोन ना नोंसोरो औ नोंसिनानोथ' मोजां जायासैना आयेनखौलाय मानोथो आखायाव लानाय दा बे हिनजावनि जिउआ माबा मोनसे जायोमोनबा आरोथ' नोंसोरथ' बांसिनसो साजा मोनबावगौमोन नाथाय जों जेबोखौनो खालामथाराखैहाय हा माथो जोंखौ बेफोरबायदि बुंलाबायखो जों बेफोरखौ हले जेबो मिथिया सुनि पापि हिनजाव जोंखौ बेफोरबायदि जेलावसो लाबोबावबाय बियो मासे गाज्रि हिनजाव जाखो बेलाय हाबाब दिनैसिम आङो बेफोरबायदि समखौनो नुनो नाङाखैमोन बे फैनायनि उनावसो दायो जेलबो जानांबाय आङो आंथ' आयै मारै बिदि जालाजोबखोबा हाबाब जोंखौ एसेबां गिदिर दायाव खोख्लैनानै बिदि जेल जाहोबाय बियो बेनोथ' आयै नुबायना बिनि साननायफोरखौ माबायदि गोसोनि मानसि बियो एसेबां हांगार गोसोनि मानसि बियो नै बिहामजो हाबिनिफ्रायलाय बोरै बारग'नो हाबावनांगौ जाखोसै आरो पुलिसफ्राथ' ओरैनो हेगारनाय नङा जोंखौ बेनोथ' आयै आंथ' आरो बेखौसो सानगासिनो सोरां आरो बरसाया बिसनाथ' दाया बांसिन दिनै माया बिसोरखौ ओरैबायदि फान्दायबाय दायो एसेबां गोब्राब जासिगोन बिसोरखौ बहननो हे इसोर जोंखौ आरो मा दिन नुहोबावनो बाखि दंबावो आयै आं आइ आरो आफाजों रायलायनायनि मायबा मोनसे जाखागोन बियो र' माथो मालाबानो फैना दंफैयो मानसियालाय जुरि yes sir sorry sir आं माने नों फैनायखौनो नुवाखैमोन आङो जेबो नङा दे आं दहायनिफ्राय नेगासिनोमोन सार नोंथांखौ माने आंनि खामानिखौ बुजायनानै होदो आरेबा ओमफ्राय माथो नोङो टाइमावनो सफैबायानो अफिसनि फार्स्ट दे नालाय सार बेखायनो टाइमाव फैयाबोला बोरैथो जानो दिनै ओमफ्राय सार माथो नोंथाङासो लेटद्राय फैदों नामा जोंफोराथ' टाइम होनायावनो फैखाथारदों माथो हा ओं सार ओं बेफोरबायदिबालाय बोरैथो जानांगौ जाखो सारानो बेबायदि फैयोबा जों माखौ सोलोंगोन दिनै नंनायाथ' नंगौ आरो एसे लेट जाबाय आं दिनै आरो फार्स्टआवनो बुंनो सानदों आं वेलकाम जुरि बिदिबा दिनै नोंनि गिबि सान अफिसाव ओं सार ओं दे ओमफ्राय बेस्ट अफ लाक थेंक इउ सार दे होमबा नों दसे थानानै आंनि केबिनाव फैदो ओमफ्राय आं नोंनि खामानिखौ बुजायनोसै दे जागोन दे सार राम सिंह जी सर मैम के लिए चाय कॉफी लेके आना ओके सर उसकी कोई जरूरत नहीं है सर मानो लोंदो बेफोरखौ नांथ'ला दे सार आरोथ' आं न'आवनो स्रायनो गाइखेर गोनां साहा लोंनानै फैखादों दे आरो मा बिनियाबो मोजांथ' माने जोंनि अफिसनियाबो साया गोथाव जायो नालाय तो सर क्या करूं लेके आऊं नहीं नो थैंक यू जी ठीक है फिर
दे होमबा ना माबाफोर नांगौ जायोबा रामसिंखौ बुंबानो जाबाय